माबारै डिटेल्स लायो जोंनि थानायनि थाखाय जोंनो थाबैनांगौ होननाय जोङो दिनै बेसे अखा हानाय बांखा हानाय बेसे गोदाव सोराव अखा सिजानाय दाबो दङ जों गेदेर गोलाव जोंखौ अरायबो नाहर आरो जोंनि थानाय जायगाखौ थाबैनो डिटेल्स खालामनो नांगौ आरो जों थानाय डिटेल्स खालामनाय बे जायगानिफ्राय जों थांनोनो नायखाया आरो थांखायाबो बे जायगानिफ्राय आरो मालाबाबो हिमन्त सारा जोंखौ बेनिफ्राय थांगोन होनना मालाबाबो साननो नाङा आरो थाङा जों बेयावनो जोङो थागोन बेयावनो थै गारगोन बेयावनो जों हारा गारगोन आरो जों थांखाया। बेसे बोसोरनिफ्राय बेहाय दङ नोंथां? जोङो बोसोर थाङाथ' 15 बोसोरसो जाबाय आरो गेजेरावबो हा गोमाबादोंबाबो जों थाफिनदों आरो बिदिनो बिनि सायावबो गिदिर माबादों 25 बोसोर 20 बोसोर ओरै जानाय दङ जों बिदिनो आंनिया 15 बोसोर जाबाय 15 जाबाय आरो हाबा जानानै थाफिननाय। जाथाया माबोरै जाया? जाथायाथ' बिदिहाय जों जेबोखौनो मिथिया फार्स्ट खालि फैदोंमोन सानसे सिगाङाव एबेसिम सानसेयाव फैदोंमोन आरो डिसिया हिमांशु दास होनना बुङो बे फैदोंमोन फैनानै जों सोंदोंमोन गासैबो ओंखारलांनानै सोंनायाव सार माबाफोर कन्डिसन नामा होनना सोंनो ओमफ्राय नङा जेबो नङा जोङो नालानि थाखाय सार्भे खालामफैदो ओमफ्राय नोंसोरो माथो न'फोरखौ मोजां लुनानै था ओरैसो होनदों जोंखौ आरो मा मानसि दं होनना ओमफ्राय आरो सोंदों आरो मा मानसि दं इयाव होननानै ओमफ्राय जोङो बर' दं होननानै बांसिन खोन्थाबाय बर'फोरखौ ओमफ्राय थांनानै न'खरनाय फुङावनो जों उथिस्लाबनो मोनाखै गथ' गथाय रावबो सिखारनोनो मोनाखै बे समावनो JCB एकदम जमा बेखौ अखा हानाय ना बुस्थु बहनो ना बेखौ गियो आंथ' जेबोखौनो खालामनो हायासै गिनायजोंनो बुस्थुबो बहनो रोङासै जेबो मोनासै बिदिनो गोदाव सोराव खारथिंलाबायना मानसि लिंथुमलाबायनानै गोग्लैलाबायनानै आन्थुवान नै दाबो मोजांखौनो थाबायनाया सानानै बुनानै दं ओरैबायदि आरो जोंखौ होबथायोब्लाबो हाब्रुजों लाबजों नारखो लानाबो जेरै मेरै सासे मानसिखौ साब्रै साबा गाहाम हमो पुलिसफोरा ओरैबायदि गिथावना खालामदों माने एकदम माबा मोनसे खालामो गावगोन बा बुगोन बा सुथारगोन बेफोरबायदिखा आरो जेबो माबाखौनो खालामनो हाखाया आरो जोङो एकदम बेबायदि नारथिं नाथा बुद्रुना लाना फैदों सासेखौथ' आंखौथ' सासे जों सानै बुद्रु लाना फैदों बेसेबा गोलावनिफ्राय बुद्रु लाना फैदों हिनजावफोरा पुलिस हिनजावफोरा आरो हौवाफोरा एकदम थिंफोराव थाम दुम बुना होयो हो ओरै थां बु ओरैहाय एकदम धाम धाम सिगिलाबायो एकदम माखौ बुलाबायो बाराखौ होस्रोंलाबायो बे जों गिनानै खारनोबो बेसे हानो एसे बुरजा मानसिजों बोरै होबथानो हानो बुनायनि सोदोब बुंदों नामा बुनो ओंखारदों नामा बिसोरो नोंसोर मारबो होनना बुङो होनो जुदि माने मार जोंनि सेक्रेटारिखौ जोदोबो सोर जोदो इसोरो पुलिसफोरा मार सिङावबो जोदों हमदोबो नारसोमना हरदों माथो इयो बुंदोंमोन नोंसोरो सिफायनो होना जनानै था हिनजावफोरा जनानै था होनदोंमोन ओमफ्राय कौन है मार कौन हर धर एरेस्ट कर ओरै होनना बुंदों ओमफ्राय इयावखौबो बुना बेस्रा इबो थांबाय ओमफ्राय जोंखौथ' जों हिनजाव मानसिफोरखौ जा हाखाया नालाय एसे गिदिर मानसिफोरजों बोरै हानो जोंलाय गोगोमनो बेसेबांसो मानसि पुलिस लाबोदोंमोन बहुद बुरजा सानस'हाय बेसेबा बुरजा पुरा सेरपि पुलिस ओरैबायदि नामायजोबना होदों माने बेनि सायाव दैखौ मा खालामदों बिसोरो बिराद सैतान खालामदों बै नालाना दैमा दंना दैमानि लामाखौ थेना होदों थेनानै एकदम दैया इमान बोहैखाबाय दै ब्रह्मपुत्रआव थांनाय दैना बेखौ थेना होनानै दैखौ जोंखौ एकदम ओरै सायाव उथिबोजोबनाय खालामदों फोथै खालामजोबना दाना मानसिफोरा थांनो हायैबायदि खालामना होदों आरो बेबायदि खालामनानै ओमफ्राय दैयावसो बारसोमनानै थांगोन ना मागोन हमथागोन ओरै जादों दै सा फैबायनो ओरै न' सिफायखांनायनि उनावहाय नोंसोरो दा बहा थानानै दङ? जों इयावनो रिलिफ खालामना दङ ओमफ्राय आरो सोरबा न'से न'नै सिफाय जायाखै इसिनाव जों साथाम साब्रै ओरैहाय भागलायनानै उन्दुलायना थायो आरो गथ' गथायखौ सोरबा बिदा दं सोरबा ओरै बिगुमै दं इसोरनि न'आव दोनहैदों साफा सानै ओमफ्राय नै बिराद दुखुनांथावना गथ' गथायखौ जों नायनो थांनो होनबाबो नायनो थांनो हाया दा सोरबा जोंबो बबेबा गामिफोराव जोंनि बिहावफोरनि न'खराव सोरबा भागिना मामाफोरनि न'खराव बिदि दोनहरदों आरो गोदाव सोराव बिदि आं मेट्रिक परिखा लिरदों गथ'आ दिनैबो गथ'आ आं थानो जायगा गैयिनि थाखाय गथ' गामियाव थिनहरनाय जादों गाबहरबाय दङमोन आं थानो सुखुवाखै थांनो आरो खेलाबो दङमोन ना गथ'आ फुटबल गेलेयो दाख्लै देरहाना फैदों बेहाय गथ'फोरा फरायनाय माने आलाय सिलाय जाजोबदों आरो एख' बुस्थु बहननोबो मोनाखै बिदि जादों आरो गासैबो दैयाव थांजोबबाय एख' बुस्थु गैया दा न'खराव जों दा कागज बाथ्रिफोरथ' दा बुंसै बेफोरखौ जों बिस्रायनोनो खमाय गैया दा बबेयाव माबायदि जाना दं जों दा जों मा डकुमेन्टसखौबो खोन्थानो रोङा दा ओरैबायदि जानानै दं बर' जाथिया गोबां माहारियारि आफादफोर दङ दा नोंथांमोनखौ बे दुखुनि समावहाय खौरां लानो फैदों जोंनि मानसिफोरा जोबोर मोजां मोनदों आङो साबायखर बावो रोजा बहुद जोंनिया आबसु पान्दिपेन आदायाबो जोंखौ खबर लाफैदों गेरिया ब्रह्म आदायाबो खबर लाफैदों आरो इउटुबार आरो धेमाजिनफोरा ओरैबायदि दुखुथिया सानै उन्दै गथ' आं गोरबो गावदों आरो गथ' सानैनि थाखाय आङो माजबाटनिफ्राय फैदों
मोनसे ट्रेनाव फैसा खाङै खाङै जोङो कालेक्सन खालामनानै लाना फैदों दुखु नांना बिराद गोरबो गाबदों आं ओरैबायदि साबायखर बावहरो आरो सानै गथ'खौ गोजाननिफ्राय आरो जोंनि गरायसर साइडनि आब'मोन फैदों आरो बेनि ट्राइबेल संघनि प्राय जोंनि मानसिफोरा खबरखौनो लाफैदों नाथाय बिश्वजित सार आरो इके प्रमद सारा दिनैसिमबो जोंखौ मोनसेबो खोथा दिनैसिमबो खबर लाहराखै जेबो जोंखौ उदिस होआखै जेबो जोंनि फारसे नाहराखै बिनि थाखाय जों बिराद दुखित आरो प्रमद सारा जोंनि ओजों आङो तामुलपुराव जोनोम मोनदों तामुलपुरनिनो आंबो सारा तामुलपुर थाइजौबारिनि बेयो जोंखौ नाहरनो हायो खिन्थु अनहरनो हायो जों गामि खाथिनिनो जों फिसा जों गोदाव सोराव दंखायो प्रमद सारा जोंखौथ' एसेबाबो नाहरनो हायो आं गाबखौ हरो सारखौ जोंखौ नाहर जोंनि थानाय जायगाखौ थाबैनो खालामनानै होयो जेन आङो प्रमद सार जों नोंसोर न'खरनि खाथिनि मानसि जोंखौ अननानै नाहर जों बेयाव बेसे गोदाव सोराव जानानै दं गथ' गथाय फरायनाय सिलिंखार बिलिंखार जों आरो बेयावनो थायो बेसे बोसोर जाबाय गथ' गथाय देरबाय फोरोंबाय फोलावबाय दा फरायबाय दं बेसे गोदाव सोराव न'आव जमा थानो मोनाखै ओंखाम बोथिसे मोजां जानो मोनाखै सार जोंखौ नाहर नोङो नाहरथार सार जोंखौ दिनै सोरखौ आफादा खबर लाफैदो दिनै जोंनि बनसनि आफादनि सारमोना फैदो ओमफ्राय ओरैनो आरो सोर फैखो गोसोआवनो गैला लांना खर'आनो खाथायला जों गासैबो मोनबा डिस्ट्रिक्टनि लाबोदों माइरं गाननाय जोमनाय दालि सिनि गासै लाना फैदों नांगौ बुस्थुफोरखौ लाना फैदों आरो सारमोना जिहेतु सोरखारा जुदि बेवहाय थानो हाब्ला नोंसोर मा खालामो थानो होआबा जों अबाव थांगोन थानायनि बेबस्था जों थांनोनो गोसो गैया सरकारा बुयो बुथारो बुफ्लेयो फबो इयाव जोङो बेयावनो थागोन जोङो बुथारोबा बुथारलांखासै बेयावनो जों आरो बर'बो थांनायनि उपायानो गैला जुदि सोरखारा बेयाव थानो होआलासिनो गुबुन जुदि जायगा जुदि नोंथांमोननो जुदि दिहुननो हायोबा थाङो गुबुन जायगायावबा माबायदि जायगा जोंथ' गथ' गथाय बेयावनो फोरोंनाय बेयावनो थानाय बेसे बोसोर जाबाय जोंथ' एडजास्ट जानाय नङा जोंनि गथ' गथायखौ बोरै फोरोंनो उन्दै गथ' दङ बेयावनो क्लास 2, 3 आव फरायनाय दङ जोंथ' गथ' गथायनि जिबनखौ धंख' खालामनो हाया बेलेगाव गोदाव सोराव थांनानै बिदि आरो बे जाथाय जानायाव नोंथांमोना गासै बेसेबांसो न'खरफोर दंमोन बेयावथ' जोङो 40 न'खरानो दं गासैजों बर' न'खरा गासैजों जागोन लानानै 150 जनसो जागोन गुबुन हारिनि साइडआव आरो ओरै साइडआव जोंनि खन्दसेयाव जावखोनाय बेलेग बिजों बांगाल ओरैहाय दं आरो माबादों मुस्लिमफोर दं आरो ओमफ्राय आरो हारसाफोर दं सासे सानै अकल जोंनि खन्द'आव जावखोनायानो बाराद्राय जादों आरो बिदिहाय बर' एरियाखौ बांसिन आरो खालामदों जोंनि अकल खन्द'खौल' खालामदों बेसे दं गेजेर जिन्जार दं बिखि जयन्तमुला दङ बिखि आजा बे गिदिर हिमत सिंनि बिल्डिं दङ बेफोरखौथ' सिफायनो हायो होमबाबो जोङो गोजोनगौमोन नाथाय बेफोरखौ सिफायालासिनो जोंनि टारगेट फुङाव डाइरेक्ट बेखौनो फैग्रोखादों होआखै जेबो होआखै डाइरेक्ट सिफायदों